जों गिबियावनो जोङो दुलाराय जोंनिया बे बाथौ गौथुमनि गासै बाथौ सिबियारिफोरनाव जों गिबियावनो जोङो सिबिनाय आरो अननाय आरो बावहरनायखौ जों गोजोनपुर गामिनिफ्राय बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दुलाराय बर' जिथु बाथौ गौथुमनि जिबायदि जोंनो बिथोन होनाय दं, जिबायदि जोंनाव थान्दैयाव लिरनाय दं, बेबायदि जोङो दिनै मानिहै जों बे जोंनि गोथार दिनैनि 26/11/2025 आरो 9 आघोन दाननि 9 आघोन दान हारसाफ्रा बुङो, थिग बेबायदिहै जोंबो फालिबोगासिनो दं। खिन्थु बेसेबां बोसोर जाखो जों मोनथिया, जों गोदोनि आइ आफानिफ्राय जों फालि दिनैसिम जों मोनफैदों। थिगबायदि जों फालिबोबाय, फालिनानै दिनै जोङो दुलाराय बर' गौथुमनि बाथौआरिफोरनिसो जों जोंनावबो मोनसे माबा थानाय थायो जोंनियाहा। बिथांमोननिसिम जोङो सिबिनाय आरो अननायजों लोगोसे बिथांमोनखौबो जों बे फोरबोखौ मानिनो थाखाय जोंनियावहा जोङो एपिल खालामो। बा गोदो गोदायनिफ्रायनो बे गामिया परम्पराखौ फालिबोगासिनो दं। थिग बेबायदि दिनैबो जों दिनै फालिबोदों आरो दिनै फालिगासिनो दं आरो इयुनावबो जोंनि गथ' गथायफोरा फालिलांगोन होननानै जों आसा फारियो। थिग दिनै जोङो जोंनि फोरबोखौ जों ओरैबायदि फालियो, दिनैनि बे दिनाव जों गासिबो आरो जोंनि गामियाव ओरैबायदि दं, जोंनि बे गोजोनपुर गामियाव गासै बर' हारिनि ख्रिस्टान हक, हिन्दु हक, बाथौ धोरोमनि हक, ब्रह्म हक, जों गासैबो खौसे जानानै दिनै जिहेतु जोंनि बाथौ धोरोमनि जिथु बे नेमखान्थि, बे खान्थिखौ बिथांमोनाव मदद होनानै बर' हारिनि गुबै धोरोमनि मोनसे नेमखान्थि बा फोरबोनि नेम गोलैनाय दं, बेबायदि बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होयो आरो बिथांमोनाबो मानियो। आरो बिथांमोनाबो गुबुन धोरोमनिफोराबो जोंनि बे बर' हारिनि मोनसे नेरसोन, बर' हारिनि गुबै धोरोम होननानै बिथांमोना बे जिथुनाखि जों मानिबोनाय, बे मानिबोनायनि जिथु हाबाफारि बिथांमोना रोजा रोजा जोंखौ सहाय होयो। थिग बेबायदिनो दिनैबो जों बे हाबाफारिखौ दिनै जोङो फालिलांबाय आरो बे फालिलांनायाव जोंना आफादगिरि नेहाथारि, जोंनि गामिनि फैनाय सेंग्रा सिख्ला गासैबो, आइजो माइनाव गासैबो बिथांमोना सहयोग होलायलायो, खौसे थानानै जों फालिलांबाय। आरो बे फालिलांनायनि गेजेरजों जों दिनै दुलाराय बर' हारिखौ जों मोनसे एपिल खालामो। बिथांमोनाबो जों बायदि दिनै बे खामानिखौ मावनो थाखाय आरो बे फोरबोखौ मावनो थाखाय बिथांमोनखौबो जोङो मावबाय थानांगौ होननानै जोङो बर' हारिनि जिथु नेरसोन आरो गुबै बर' हारिनि धोरोमखौ फालिनांगौ होननानै नेमखान्थिखौ फालिलांनो गोनां जोङो बिथांमोननिसिम जों खावलायनानै थायो। आरो जों दिनै जिबायदि फालिबाय, बे फालिनाय बायदि बिथांमोनखौ फालिनायजों लोगोसेयैनो बिथांमोना बे इयुनावहा गासैबो बर' दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनाखि बर'नि जिथु नेरसोन, बिथांमोनखौबो गोसार होनानै बिथांमोना बे नियम खान्थिखौ गासैबो फालिनांगौ होननानै आरोबा रैखा खालामगोन होननानै जोङो बे खोथाखौ लानानै जोङो बेनिफ्राय नोंथांमोननि गामियाव जेनाखि जोङो बाथौ मन्दिर जिथुनाखि डेभेलप, बे बुस्थुआ फैयाखै रायजोनि गेजेराव, बेनि सायाव मा बुंगोन दैदेनगिरि बिथांमोन? दा दुखुनि बाथ्रा, जोङो जोंनि जुनाय बियाबनि जिहेतु जोंनि MLA दंमोन जोंना भुवन सार, बिथांमोनाव जोंनि सेंग्राफ्रा थांदोंमोन। जोंना बे जिथु जि लकेसन, जि जायगायाव आं दिनै नोंथांमोननो कमेन्ट होगासिनो दं, बे जायगायावनो जों फालिदों। बे जायगायाव दिनै मा जाबाय, बे बाथौ मन्दिर जानांगौमोन बा बे जायगायावहा जोंना मोनसे बर' हारिनि माबा मोनसे जानांगौमोन। बे जायगायाव दिनैसिम बिथांनाव एपिल खालामनाय, बिथाङा दिनै मा दुखुनि थाखाय हरनो हायाखै बेखौ जों मिथिया। दे बिथांनिसिम एपिल खालामो, दे जोंनावबो बर' हारिनि बाथौ धोरोमनि जिथु जोंनि बे जायगा, बेयाव बिथाङा जोंनो माबा मोनसे सहाय हरनांगौ होननानै जों आसा फारियो आरो बिथांखौ जों हरनांगौ होननानै जोङो बिथांखौ एपिल खालामो।